गासैनिसिमबो गिबियावनो आंनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जोंहा सारा बिटिआर ओनसोलावनो जोंनि प्रमद बर' दैदेननाय सरकार बिथाङा जोंनि पिसिडिसि मोनथामनिबो सिङाव रेभिनिउ हिसाबै जि जोंनि बड'लेण्ड सिएम काप बे सिएम कापखौ खुंफुंनो लादों। बेहाय गासै जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरनि रोंगौथिजों लोगोसे बिथांमोनखौ गेलेनाय बिथिंथिं जौगालांहोनो थाखाय बे सिएम कापखौ खुंफुंनो लादों। जोंनि मथंगुरि हिसाबै जोंनि दिनै जोंहा थांनाय 14 तारिखनिफ्रायनो जागायदों। बेयो दिनै फैयै फैयै जोंहा मोनथाम मोनब्रै पिसिडिसिया जोबलांबाय। दायो जोंनि बे उत्तर खारिजा बिजनी ओनसोलाव जोंनि बे सिएम कापआ दिनै जागायजेनबाय। बे पिसिडिसि गेलेनाया जोबनाय लोगो लोगोनो जोंहा समष्टि हिसाबै जागोन। बे समष्टि हिसाबै जाखांनायनि उनाव जोंहा बिटिआर ओनसोलनि मोनबा जिल्ला, बे जिल्लानि गेजेराव जागोन आरोखि। जोंनि नुहुरनायाव बेक्तिगत हिसाबै आङो जि नुहुरदों बे हिसाबै जोङो लाइमोनफोरनि जिखिनि रोंगौथि जोंनि गामि ओनसोलफोराव जोंहा बेखिनि सुबिदाखौ सिगांफोराव मोनाखैमोन। दा जोङो बेखिनि सुबिदाखौ मोननाय हिसाबै जोङो जिबायदि गामि ओनसोलफोरावबो जोंहा गोबां गेलेनायाव आखा फाखाफोर दङ। बिथांमोना दिनै गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिनायजों लोगोसे इयुनखौ गोजों जागोन बायदि नुहुरो। सानसे समाव बिथांमोना मोनसे बड'लेण्डनि सासे गेलेगिरि हिसाबै सारा प्रिथिबियावनो सिनायथि होनो हागोन बायदि नुहुरो आरोखि।